खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल डेली न्यूज आपडेटआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि हेडलाइन्सफोरखौ आं फरायनानै होनोसै, नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। मैया बाक्सा जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियारफोर मोननाय जायो। तामुलपुर थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमनानि सेराव थानाय शान्तिपुर दरंगा दैसा सेराव फबना दोननाय थासारियाव बे हाथियारफोरखौ मोननाय जायो। बे जाथायजों लोब्बा थानाय 4 बर' सेंग्राफोरखौ हमनाय जायो। बे हाथियारफ्रा जाबाय जिटा हेन्ड ग्रेनेड, 9mm पिस्टलनि 6 गुलि, AK-47 नि लांदां मेगजिन, ग्रेनेड सेफ्टि लिभार 9टा, डिटेनेटर 3, हादराव बानायजानाय रिभल्भार AK-47 नि गुलिफोर। खौरां मोननाय बादिब्ला कादस मोसाहारिनि न'आव गुलि गावनायाव बेसोर 4 बर' सेंग्रायानो आखाइ दं होननानै तामुलपुर पुलिसा मिथिहोयो। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ यास बारहुंखानि खैफोदखौ नायनानै गं 12 रेलनि दावबायनायखौ दोनथ'दों। गुवाहाटी बांगालुरु एक्सप्रेस, त्रिबान्द्रम सिलचर एक्सप्रेस, तिनिसुकिया बेंगालुरु एक्सप्रेस, कामाख्या यशवन्तपुर एक्सप्रेस, चेन्नाइ जलपाइगुरि एक्सप्रेसफोराबो बे गं 12 ट्रेननि लोगोआव दंफायो। भारतनि आबहावा बिफाना मिथिहोनाय बादिब्ला साननैनि गेजेरावनो आसामाव यास बारहुंखाया सफैनो हागौ। थामहिनबा 26 मेसिम बे बारहुंखाया आसामाव सफैनायनि मोनसे सम्भावना दं आरो सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे बारहुंखाया घन्टासेयाव 100 किल'मिटार खरथिजों बारनो हागौ होननानै मिथिदों। बेनिखायनो आसामनि गासै सुबुंफोरखौ बा नर्थ इस्टनि गासै सुबुंफोरखौ आबहावा बिफाना सांग्राङै थानो थाखाय खावलायदों। मैया 80 मेट्रिक टन अक्सिजेन लानानै अक्सिजेन एक्सप्रेसआ आसामाव सफैयो। दासिम जोंनि हादराव अम मिशननि गेजेरजों हादरनाङै 14,500 मेट्रिक टन लिकुइड अक्सिजेन लानानै गं 884 अक्सिजेन टेंकारजों लोगोसे गं 224 अक्सिजेन एक्सप्रेस ट्रेनआ हादरनाङै अक्सिजेन राननायनि खामानिखौ मावगासिनो दं। गं 4 गेदेर कन्टेनाराव 80 मेट्रिक टन एबा 80,000 किल'ग्राम लिकुइड अक्सिजेन दं होननानै मिथिदों। गिबि मन्थ्रिया बुंदों दि दा आसामाव अक्सिजेननि आंखाल जाथ'नाय नंला। मैया बियो बे ट्रेनखौ बरायो आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ बे हेफाजाबनि थाखाय साबायखर बावो। कार्बि आंलंनि आसाम नागालेण्ड सिमनायाव मैया आसाम पुलिसनि कामान्ड' आरो DNLFनि गेजेराव गावलायनाय जायो। बे गावलायनायाव 8 DNLF केडारफोरनि जिउ गोमायो। मिथिनाय बादिब्ला साननैसोनि सिगांनिफ्रायनो कार्बि आंलंआव बुथारनाय, सिगिनाय, रां दाबि खालामनाय बायदि खैसार खालामगासिनो थाबोदोंमोन। बिनिखायनो बिसोरनि बेरेखायै मिसिं बायलाङाव आसाम पुलिस कामान्ड'आ मिरु रैखाथि हानजाजों लोगो नांनानै अपारेसन खालामनायावनो लामायाव मोगा-मोगि जायो। बेवहायनो गावलायनाय जायो। दासिम 7 गोथै सह'खौ मोननो हानाय जाबाय आरो सासेनिखौ मोनथ'नाय जायाखै। बिसोरनिफ्राय गं 4 AK-47 राइफल, पिस्टल, हेन्ड ग्रेनेड आरो गोबां गुलिफोर मोननाय जायो होननानै खौरां होदों। अलिम्पिकआव बान्था मोननो हानाय भारतनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन रेसलार सुशील कुमारखौ पान्जाब पुलिसआ हमबाय आरो दिल्ली पुलिसनो मैया गथायनानै होबाय होननानै बुंदों। बिनि सायाव दिल्लीनि छत्रसाला स्टेडियामाव सासे जुनियर रेसलार सागर धनखरखौ बुथारनायनि दाय दं। हाग्रामा बिफाना बुंनाय बादिब्ला मानास हायुङारि हाग्रामायाव मोसानि अनजिमाया बांदों। दासिम रयेल बेंगल टाइगारनि अनजिमाया मा 10 निफ्राय मा 45 जाबाय। हाग्रामा बिफाना बुंनाय बादिब्ला 2003 मायथाइयाव बे मोसानि अनजिमाया मानास हाग्रामायाव मा 10ल'सो दंमोन। दा बेयो बांनानै मा 45 जाबाय आरो बे मोनसे जोबोर मोजां खौरां। मैया रनज पेगुआ मरिगावआव मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ मिथिहोदि CBSE 7 बा AHSEC नि एग्जामफ्रा जाथारगोन होनना मिथिहोबाव। नाथाय मिरु सरकारजों रायलायनानैसो जोबथा डिसिसनखौ लानाय जागोन होननानै बुंदों। मिरु सरकारा गासैबो एग्जामफोरखौ 5 सेप्तेम्बरनि सिगाङावनो फोजोबनो थाखाय गासैबो हादरसा सरकारफोरखौ खावलायदों आरो गासैबो बर्डफोरखौ खावलायदों। आरो लोगोसे बे बाथ्राखौ बिथाङा मिथिबावदि एग्जामा जुलाइआव जानायनि सम्भावनाया बयनिख्रुइ बांसिन, नाथाय जुन मासाव जानायनि सम्भावनाया खम होननानै बुंदों। आरोबाव माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ बिथाङा मिथिहोबावो, जेरै मार्किं सिस्टेम, इभालुएसन सिस्टेमफोरखौ CBSE नि बायदिनो जागोन होननानै मोनसे मिथिहोयो। थांनाय 24 घन्टायाव आसामाव 86 सुबुङा COVID-19 आव थैयो आरो लोगोसे 6,066 गोदानै COVID-19 पजिटिभ मोननाय जायो। मैयासिम आसामाव COVID-19 नि पजिटिभिटि रेटआ 5.88%। बिदिब्ला फ्रेन्ड्स, दिनैनि हेडलाइन्सआ बेखिनियानो। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाय। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनो दाबाव। स' थेंक इउ, बाय बाय, जय हिन्द।